गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानाया जेरै 2001 मायथाइनिफ्रायनो जोङो गामि गामि थांनानै जों रंजालि बैसागोनि मुङाव जोङो मोनफ्रोमबो गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ जों मान बावनाय जाबोदोंमोन आरो बैसोगोरा सुबुंफोरा बोर साबस्रिनाय बे हाबाफारिया जोंनि 2001 मायथाइनिफ्रायनो बे सोलिबोबाय थादोंमोन। नाथाय गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै जोङो नैबे समाव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फालिनो आखायाव लादों। बे खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे जोङो बेखौनो सानदों जे जोङो गामि गामि थांनायाव जों बैसोगोरा सुबुंफोरखौ माने लोगो मोनजोबा आरो बे समाव जोङो जोंनि जि कालचार जोंनि जे हारिमु मोसानाय हारिमु बे हारिमुखौ जों एसे थालांनाय बायदि मोननायखाय जोङो नैबे समाव गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बबेबा मोनसे फोथारावनो जोङो खौसेयै बे जोंनि जे बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै गामि गामि लाइजाम होना लिंहरनानै नैबे समाव जोङो खुलुमनाय मोनसे हाबाफारि मान बावनाय हाबाफारि मोनसे लायो आरो बैसोगोरा सुबुं बिथांमोनाबो नैयाव फैनानै जोंखौ आशीर्बाद होफैयो आरो बे लेखायैनो दिनैबो जोङो गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि बे रंजालि बैसागु फालिथायखौ दिनै जागायजेननाय 9:20 जोङो जागायबाय थादों आरो बे 9:20 जोङो फिरफिला उरायनाय गोथार फिरफिला रंजालि बैसागुनि बे फिरफिलाखौ उरायनाय जायो बिरहोनाय जायो आरो जोंनि गौथुमनि फिरफिला बेखौबो बिरहोनाय जायो। दा बेवहाय जोङो हांख्रायदोंमोन जोंनि तामुलपुर इउपिपिएल ब्लकनि TLC चेयारमेन पबित्र नार्जारि सार बिथाङा नैबे समाव नुजाथिफैनो हायाखैब्लाबो जोंनिनो जि गागि सुबुं फुंखा सुबुं सासे सार आजिरा फोरोंगिरि बानेस्वर सोरगियारि सार बिथाङा नैबे समाव फैनानै दिनैनि रंजालि बैसागोनि गोथार फिरफिला बेखौ बेखेवनानै होफैयो आरो जोंनि हाबाफारि बायदियै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बेनि हाबाफारि बायदियै जोङो बिफांसा गायनाय बे हाबाफारिखौ लाफायो आरो बे बिफांसा गायनाय हाबाफारियाव जोङो ओनसोलनि बैसोगोरा आरो आजिरा फोरोंगिरि बा मेलेमजिबि समाज सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जों लाफुङो आरो नैबे लेखायै जोङो दिनै नैबेयाव फैनानै दङ। दा बेवहाय जोङो दिनै जागायनायानो बेनो माने फुंनिफ्राय जागायनानै जोंनि माने सानसेनि हाबाफारि बेवहाय जोंहा जेबो प्रग्राम माने बिदि गायक लिंनाय जों प्रग्राम लाफाया जोंनि टारगेटआ बेनोल' जे बैसोगोरा सुबुंफोरखौ जोङो मान बावनाय आरो बैसोगोरा सुबुंफोरा जोंखौ बोर साबस्रिनाय बे हाबाफारिजों लोगोसे जोंनि जि कालचार हारिमु बैसागु मोसानाय बे बैसागु मोसानायखौ जोङो बेजोंनो लाफानाय जायो आरो बेजोंनो सानसे मोसानानै जोङो जानाय मोनसे प्रग्राम लाफानानै बेखौ बे सानसेयावनो जों थुंगेनाय जायो बे बैसागु रंजानायखौ। बर' फरायसा आफादा दिनै बैसागोनि नैथि सान बे नैथि सानाव जोङो गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय गासैबो बैसोगोरा सुबुंफोरखौ लानानै जों मान बावदों आरो बिथां बैसोगोरा सुबुंफोरा जोंनि उन्दै बैसोनि फरायसाफोरखौ अननाय बावदों। दा बेवहाय जोङो गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जि हारिमुखौ दैदेनलांनो थाखाय जोङो अरायसम नाजागासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावलांनो सानदों गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायाव बेफोरबायदि हारिमुखौ दैदेनलांनायाव गोग्गोम बाहागो लानानै दासिमबो सोलिगासिनो दङ आरो जोङो गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि नङा जोङो 5 बोसोर जालांबाय नैबे जे जोङो गोदान बोसोरनि बैसोगोराफोरखौ मान बावनाया जों गोजोननाय मोन्दों जे जोंनि गान्देबारि ओनसोलनि गासैबो बैसोगोरा सुबुंफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव मदद होफैदों आरो बिथांमोना जोंफोरखौ बोर साबस्रिफैदों आरो बिथांमोननि बोर साबस्रिनायावनो जों गान्देबारि दालाय दुलाराय बर' फरायसा अराय सम बिथांमोननि नोजोराव जोङो गोग्गोम खामानि मावलांगोन आं बेखौनो बुंनानै